नाथाय आइफन मोनिनि सोर फाग्लि जायो आब'? बे दुनियायाव नों जेसां उल्था फाल्था मानसि नुबोगासिनो बेनिख्रुइ फाननै बांसिन उल्था फाल्था मानसि। आरे मा फोरमायनो सानदो? बे मोजां मोननायनि मायबा राव दोंबा खुगाजों बुं। साइलेन्ट फिल्मआ 19th सेन्चुरियावसो सोलियोमोन। आजिखालि बिजाबाबो अडिअ ओंखारबावबाय। नंगौथ'। अले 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 लाजिसोबाय आब'आ। मोनसे बाथ्राखौथ' आं हमना मोना, बिसोर गथ' जाफिननो मानो एसां गोसो? बिमाया एमान खस्थ' फेदेरबाय आरो दासो गथ' जाफिननो गोसो नों? कंट्रोल। फारसेथि बिसोरखौ नाय, नबिता शिजुका जानो गोसो। माने नोंसोर आसलियावबो हामा हामा हामा।